खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि सायाव नायबिजिर कमिटि दाबाय। तेलेंगानायाव गोबां अखा, बोथोर बिगियान बिफाना रेड एलार्ट फोसावबाय। मणिपुर जेंनाखौ लानानै लकसभायाव कंग्रेसनि एमपि गौरव गगैया नो कन्फिडेन्स मसन लाबोदों। महाराष्ट्रआव सोरखारि गंसे बासनि उखुमा खारफुनायावनो बिरखारदों। मस्जिदाव थांनाय समाव गुवाहाटीनि हाथिगावआव सासे बोराय सुबुङा बुथारजादों। करिमगन्जआव सानै सुबुङा बांलादेशी मोसौ सिखावजों गाज्रियै बुजादों। ईडी चिफ सन्जय कुमार मिश्रनि साख्रिखौ 15 सेप्तेम्बरसिम फोलावबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आथिखालाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि सायाव ओंखारनाय दाय जाबसिननायफोरखौ नायबिजिरनो थाखाय रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया मोनसे गोजौ सारिनि नायबिजिर कमिटि दानानै होबाय। बे नायबिजिर कमिटिखौ मासि दैदेनगोन आथिखालाव आसाम गोजौ सोलोंथाइ बिफानखौ नायबोनाय एडिशनेल चिफ सेक्रेटारि आईएएस अफिसार बिश्वरन्जन सामल, सोद्रोमा महरै थागोन गुवाहाटी आईआईटीनि सिभिल इन्जिनियारिं बिफाननि प्रफेसर एसके देब आरो तेजपुर मिरु मुलुगसोलोंसालिनि फाइनेन्स अफिसार एबा फाव बिबि मिश्र मोनहा। रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि संबिजिरनि सेक्सन 9 नि जोहै बे नायबिजिर कमिटिखौ दानानै होदों होननानै सुलुङाव फोरमायदों। खोला भारतनि रायजो तेलेंगानायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बोथोर बिगियान बिफाना रेड एलार्ट फोसावदों। बुधबारखालि तेलेंगानायाव बयनिख्रुइबो देरसिन आरो गोजौसिन मुलुगु जिल्लानि मुत्याला धारा दै बाज्रुमखौ नायनो थांनाय सा 85 दावबायारिफ्रा गोबां अखा हानानै लामायाव दै लोमनायनि जाहोनाव फैफिननो हायाखैमोन। रायजो सरकारा बिसोर गासैखौबो हेलिकप्टारनि जोहै रैखा खालामदों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मुलुगु जिल्लानि मुत्याला धारा दै बाज्रुमा मोनसे गोथौ जाहारबारियावसो, बेनिखायनो बै जायगायाव रावबो सुबुं थाया। थांनाय समाव खुनुरुखुमै थांदोंमोनब्लाबो नाथाय फैफिननाय समाव लामाफोरा गासैबो अखानि दैजों लोमजोबनायलाय बिसोर सा 85 दावबायारिफ्रा नांथानानै दङमोन। सोलिफु बोसोर 2023 नि थांनाय 3 मेनिफ्रायनो मणिपुराव जोंब्लावनाय अरखौ नुनानैबो नुयै बायदि, मिथिनानैबो मिथियै बायदि आरो खोनानानैबो खोनायै बायदि आथिखालाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया माबोरै सिरियै थानो हाखो बेखौ लानानै इन्डियानि हेंथा दोलोफ्रा खुद्रिसारदों आरो बृहस्पतिबारखालि लकसभायाव मणिपुर जेंनानि सायाव सावरायनांगौ आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिबुंथि होनांगौ होननानै दाबि खालामनायजों लोगोसे हेंथा दोलोनि गासैबो एमपिफोरा गोसोम बेज लानानै प्रटेस्ट खालामदों। कंग्रेसनि एमपि गौरव गगैया मणिपुर जेंनानि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया जेबोखौनो बुङैखौ नुनानै लकसभायाव बिजेपि सरकारनि हेंथायै नो कन्फिडेन्स मसन लाबोदों। फुंनि समाव बायजोआरि बिथिङाव मिरुनि मन्त्रि डक्टर एस जयशंकरा जेब्ला बिबुंथि होयो अब्ला हेंथा दोलोनि इन्डिया एमपिफोरा दावराव खालामनायाव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया बेलासिनि 2 रिंगासिम लकसभानि जथुमखौ दोनथ'नांदों। महाराष्ट्रनि गडचिरली जिल्लायाव महाराष्ट्र स्टेट र'ड ट्रेन्सपर्ट कर्परेशननि गंसे सोरखारि बासआ हान्थियारिफोरखौ लानानै लामायाव खारफुबाय थानाय समावनो गोजौनि उखुमा बिरखारदों। आथिखालाव ससियेल मिडियानि जोहै लोगो बेनि भिडिअ'आ भाइरेल जानाय लोगोनो महाराष्ट्र स्टेट र'ड ट्रेन्सपर्ट कर्परेशननि मानहानि जानायखौ साननानै बिफाननि भाइस चेयारमेन आरो मेनेजिं डाइरेक्टर शेखर सानीजों लोगोसेनो कमिशनार बिबेक बिमान बारमोनहा बुंदोंदि बे केसखौ बिफाना नायबिजिरबाय आरो एसेबो गोबाव खालामालासेनो बिबानाव थानाय सासे मेकानिकेल इन्जिनियारखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि भारतआव महाराष्ट्र स्टेट र'ड ट्रेन्सपर्ट कर्परेशनानो बयनिख्रुइबो देरसिन रायजोआरि ट्रेन्सपर्ट कर्परेशन होनजायो।
आथिखालाव महाराष्ट्र स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कर्परेशननि पासआ गासै 15,000निबो बांसिन दङ। बेनिखायनो बे स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कर्परेशनावबो महाराष्ट्रनि गोबां सुबुङा खामानि मावनानै दङ। गुवाहाटी नोगोरमानि हाथिगावआव मस्जिदाव थांनाय समाव सोरबा सिनाय मोनै सानै सुबुङा बैसो जानाय सासे बोराय सुबुंखौ लहानि रडजों बुनानै बुथारदों। बुथारजानाय बोरायनि मुङा जावेद आली आहमेद होननानै सिनायथि होदों पुलिसआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जावेद आलीआ सासे आजिरा मोननाय इन्जिनियारमोन। आथिखालाव हाथिगाव मस्जिदनि सासे सोद्रोमामोन। बृहस्पतिबारखालि फुंनि समावनो जानाय बे जाथायनि सायाव सीसी केमेरानि जोहै पुलिसआ नायबिजिरनो लाबाय होननानै हाथिगाव थानानि पुलिसआ मिथिहोदों। बराक सेरफांनि करीमगंज जिल्लायाव पाथारकान्दी ओनसोलनि पुटनि साहा बागानाव खामानि मावबाय थानाय सानै सुबुङा बांलादेशी मोसौ सिखावजों मोगा-मोगि जानायाव गाज्रि गाग्लोबजादों आरो सानैखौबो गोब्राब जोखोम खालामलांदों। जोखोम जानांनाय सानै साहा बागाननि मावफारियानि मुंखौ फारियै सन्तोष सावताल आरो बिधान सावताल होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बांलादेशी मोसौ सिखावफोरा माब्रै मोसौखौ खावनानै बांलादेश फारसे होलांगासिनो दङमोन। बे समावनो सन्तोष आरो बिधान मोना लामायाव नुनानै मोसौखौ बहानिफ्राय लाबोदों होननानै सोंनायावनो लावथिजों खर'आव बुनानै गाग्लोबदों आरो बिसोरनि मबाइल फनखौबो सेनानै लांदों मोसौ सिखावफोरा। नाथाय मोसौखौ लांनो हायाखैसै। आथिखालाव गोब्राब जोखोम जानाय सानैबो करीमगंजनि गंसे हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय फाहामथाय लागासिनो दं होननानै पुलिसआ मिथिहोदों। हादरनि राङारि बेबस्थाखौ नोजोर होनानै गोजौसिन बिजिरसालिया ईडी चिफ सन्जय कुमार मिश्रनि साख्रिनि समखौ फैगौ 15 सेप्तेम्बरसिम फोलावबावबाय। मख'नो गोनांदि बुधबारखालि गोजौसिन बिजिरसालिजों हेंथा होजाखांनायनि उनावनो इनफोर्समेन्ट डाइरेक्टर एबा ईडीनि गाहाय सन्जय कुमार मिश्रनि साख्रिनि समय सिमाखौ फिन थामथि खेबनि थाखाय फोलावनो थाखाय मिरु सरकारा आरजी खालामदोंमोन। बुधबारखालि मिरु सरकारा गोजौसिन बिजिरसालियाव फिन आर'जलाइ एफिडेभिट होनायनि उनाव गोजौसिन बिजिरसालिया नायबिजिरफिनदों। बेनि सिगाङाव गोजौसिन बिजिरसालिया ईडी सन्जय कुमार मिश्रनि साख्रिखौ थामथि खेबनि थाखाय फोलावनो मोनलिया होननानै बिथोन होदोंमोन आरो 31 जुलाइसिमल' समयसीमा होदोंमोन। नाथाय दा गोदानै 45 सान फोलावबावबाय ईडी चिफ सन्जय कुमार मिश्रनि साख्रिखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।